लाइट सिखोबाय नै गारियाव नै गारिया बेनो 3 नं क'क्राझारनि 3 नं क'क्राझार नै दादा नैलाय बिथांमोना गोबां माने बिपिएफनि लाइमोन हान्जा आरो बाथा थाफानाय बिथांमोननि हान्जाया कारिगावनि साहा थारं होननाय गामिथिंहाय जोंनि सासे आन्सलिकनि आफादगिरि हिसाबै बिथाङा बाहाय न' दङ आरो बिथांमोननिथिंजाय बिथांमोना थांनानै सिगि सख' खालामनाय आरो एफाबां बुरजा गारि 40निफ्राय 45थासो गारिया इलेक्सन जोबखांनानै मानो बे थारं गामिथिं थांनायनि गोनांथि दं आरो बिथांमोना बयखौबो बे लामायाव जायखौ मोन्दों बेखौ बुलांदों आरो बिनि उनाव बिथांमोना बै रायजोफ्रा जाय जायगायाव बिपुलनि न'खौ बेंनानै दंमोन बेवहाय बिथांमोना बिथांमोननि फारसे नांलायफिननाय बिथांमोनजोंहाय बावहाय माने जि गाग्लोबनाय रायजोफ्रा होख्रां होरसि खालामहरो बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोर बिथांमोना कारिगावआव हठात फैनानै जोंनि नैबे आबसु अफिसाव कारिगाव इउनिट जे आबसु अफिस बेवहाय हामला खालामफैदों बुफाय बुसि खालामफैदों बिनि एसे सिगाङाव माखासे न'खरफ्राव बिसोरो आक्रमण खालामदों जोंनि आन्चलिक एबसुनि प्रेसिडेन्टनि न'खराव बिथांमोना आक्रमण खालामदों बेबायदि कारिगाव ओनसोलाव बेबायदि जाथाय खालामदों बिनि उनाव बिथांमोना आरोबाव हल्टुगाव थानाय इउपिपिएलनि केम्पआव बिथांमोना आक्रमण खालामदों हल्टुगाव प्राइमारि इउपिपिएलनि अफिसखौ बिथांमोना सावदों बुफाय बुसि खालामदों बाइक माने सावना होलांदों बेबायदि जाथायफोरखौ बिथांमोना खालामदों जे जाथायखौ आं गोख्रों रावजों आङो निन्दा होयो आरो थाबैनो जाहाथे पुलिसआ बिथांमोनखौ नागिरनानै जाहाथे साजा होयो मानोना जोंहा प्रुफबो दंखायो सोर सोर फैयामोन सोर बे घटनाखौ खालामदों आरो जाथाय थिलियाव पुलिसआबो सफैनानै नुदों पुलिसआनो मैया होख्रां हरनो बाध्य जादों बेवहाय सोरनि बबे गारि सोर मानसिया फैनानै बे गामियाव आक्रमण खालामफैयामोन बेफोरखौ गासैबो पुलिसफ्रा नुदों आरो जाथायाव माखासे मबाइलबो थालांदों बेफोरखौ जों दा एफआइआर जों लोगोसे मबाइलखौ होफानाय जागोन सोरनि लिडआव एबा सोर फैयामोन बेखौ संलाङोबानो गासिबो मानसिफोरनि नामफोरखौ मोनगोन सिनायखानाय माखासेयाथ' खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय स' रायजोफोर दिनै जोङो सावरायगोन गिबिसिनथारावनो बिपिएफनि सिएमआ मा बुंनायमोन भट थुखांनायनि उनावहाय नैथियाव जों सावरायगोन भट जोबनायनि उनाव बिपिएफ पार्टिनि माखासे मानसिफ्रा मा खालामदों बिनि सायावबो जोङो सावरायगोन दा बे समाव जोङो इलेक्सननि बिसयखौ लानानैनो सावरायगोन रायजोफोर अब्ला फै रायजोफोर जोङो मेन टपिकआव थांनायनि सिगां नैबे सावगारिफोरखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय देग्लायनि मेट्रिक एग्जाम लिरग्राफोरनि रिजाल्टआ फैबाय दा गोबाङानो पास जानाय नुबाय जोङो आङो बेनिखायनो जायफ्रा पास खालामबाय देग्लायनि मेट्रिक एग्जामखौ बिथां फंबाय बिनानावफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय नैथियावहाय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै आंनि भिडिअनि सोंनाय मथे बिथांमोना इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालामनानैहाय नाम्बार खोन्थानानै हरबाय जाय सोरनि गोसोआवहाय माबायदि साननायमोन बेखौहाय फोरमायहरबाय बिथां साफ्रोमबो आंनि फलोवार्सफोरखौहाय इउटुब साबस्क्राइबारफोरखौहाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय जाबाय गोबाङानो 9 निफ्राय 13 सिमहालागै आसा खालामदों इउपिपिएलनि एमएलए देरहानायखौहाय दा आंबो आसा खालामदों 10 निफ्राय 12 सिम अब्ला रायजोफोर नेनानै थादो फैबाय थानाय मे दाननि 4 तारिखआव रिजाल्टआ जागोन बेसिमहालागै नेनानै थाब्लानो जाबाय सोर दावराव खालामो खालामबाय थाथ'थोंसै ना दानिया फैदो बिपिएफनि सिएमआ मा बुंदों भट होखांनायनि उनाव इउपिपिएलनो भट होनाय माने गावखौनो माने सरसोमना लानाय बे फोथायनानै लानायसो जागोन एकदम मोजां नङा आं बुंबाय थादों इउपिपिएलनि खोथा बा सोरबा प्रमद बर'नि खोथा बा सोरबा दिपेन बर'नि खोथा लानानै जुदि जोंनि रायजोफ्रा सोलिनांगौबा बे थैनायानो साबसिनसै माने सेस खालामगोन बिसोर आरो बिसोरखौ बिसास खालामनो नाङा आं अनुरद खालामदों दा जोङो जेबो बुंनो हाया मथथे बिटिसि एरिया हिसाबै रिजाल्टआ एक्सेलेन्ट बिजेपिनाबो बिराद मोजां बिपिएफनाबो बिराद मोजां इउपिपिएलआ जिर' इउपिपिएलनो सोर भट होनो रायजोफोर आं सानदोंमोन बिपिएफनि सिएमआ
मा होनो पावाराव फैखांनायनि उनावहाय सोलायसिगोन नामा होननानै नाथाय बिनि गोसो बिनि साननाय हनाय बिनि रायज्लायनाय बिनि फाव फेशन मोनसेबो सोलायाखै थांनाय 17 बोसोरनि बायदिनो मोनसेबो सोलायाखै भट होखांनानै ओंखारनाय लोगो लोगोनो UPPL पार्टिखौहाय सोंखारिनाय बबेबा लिडारखौ नुदोंमोन नामा रावबो सोंखारियाखै दे गावबागाव गोसो बायदि बाथ्राखौहाय इनडाइरेक्टलिसो बुंदों नाथाय BPF नि CMआ डाइरेक्ट UPPL खौहाय जिर' थैगोन मागोन होनलायनाय जोङो खोनाखाबाय रायजोफोर अब्ला बेबायदि मानसिनि गोसोआ माबायदि गोसो जाथावना हा दा बेनिखायनोथ' रायजो राजा नोंथांमोन तामुलपुर बायदि जायगायावहाय गुलि गावलायनाय जादों आरो गसा एबानो क'क्राझार कारायगावआवहाय आबसु अफिस बुख्रुबज्लायनाय जादों गामियारियावहाय थांनानै धुमकि सुमकि हैनानै खर' बुदलालायनाय अन्थाइ खुबैलायनाय जादों हा दा बियो मानो जानो मोनखो दैदेनगिरिफ्रा जुदि बे खामानिखौहाय मावनो थाखाय खाबु होआब्ला माब्लाबाबो गाहाय लेभेलनि मानसिफ्रा मावनो हाया रायजोफोर दिनै जोंथ' खोनाबाय NDB नि सासे NLAB नि फाउन्डार जायखौ शिब होननानै बुङो NLAB नि एम बाथा आदैनि नामाबो फैबाय रायजोफोर बे गाज्रि खामानियावहाय एम बाथा आदैनि नामाबो फैबाय नोंथांमोना नुदों सावगारियाव नुगासिनो दंखायो बेसेबां दुखुनांथावना आं बुंबाय थाखानाय ना BPF पार्टिया रायजो सासन खालामफिननोब्ला जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि बिमा बिफानि मेगनावहाय मोदै बोहैफिनगोन आरो दुखु दाहाया फैफिनगोन होननानै बुंखादोंमोन दा रायजोफोर दिनै नुबाय दा बहनाथ' जोबनानै थांबाय जोबबायमोन आरो मानो मोनायाव थांनानै बेफोरबायदि दावराव दावसि खालामहैबावखो हयथ' आरोबाव जाबावगोन नाय नोंथांमोना जाबावगोन बर'नि गेजेरावहाय थैज्लायनाय नैबे सारि सारि बोसोरावहाय BPF पार्टिया माबायदि सरकार सालायो नायला दानिया बे समाव खोनासंदो गामियारि सुबुङा मा बुंदों नोंथांमोनाथ' खोनाखाबाय खोरोमदाव वारि साराबो दिनै फिननायखौ होनाय जोङो नुनो मोनदों आरो फारसेथिं लरेन्स इस्लारि साराबो बिनि फिननायखौ होनायखौ जोङो नुनो मोनदों दाने फाइनालि खोनासंदो जाथाया मा जामारनायमोन गामियारि सुबुंनिफ्राय कमप्लिट भिडिअ रायजो राजा नोंथांमोन खोनासंफैदो सोनाया जोबो बिथांमोनहा मोनानि 8टा बा 8:30 समावहाय बिथांमोनहा आंनि न'आव थांदोंमोन मा उद्देश्य लानानै थांदोंमोन बेयो क्लियार नङा बिथांमोनहा 40-50 जनसो दङमोन आंनाव थांनाय हिसाबै बिथांमोनखौ जिरायनो होदों माखासेफ्रा बिदिनो सिनियर लिडार BPF नि फार्स्ट टाइम बिथांमोनहा मोजांखौनो रायलायदों ओरैबायदि मोनसे डिसिप्लिन भाबै रायलायदों नाथाय बिथांमोनजों जे थांफानाय सेंग्राफोर बिथांमोननि जे मुडखौ नायोब्ला बिथांमोनहा मोनसे एग्रेसिभआव दङमोन आरो बिथांमोनहा ओरैबायदि जौ लोंनाय माने गावखौनो गसंथानो हायै बायदि मोनसे परिबेसाव दङमोन आरो बिथांमोनहा गोबां बिदिनो बायदि बायदि जों एबसुनि सायाव एलिगेसन लाबोदों आरो बायदि बायदि बिदि एलिगेसन लाबोनायावहाय एसे खोथाफ्रा गोरा गोरा मोनसे आवाज जानायाव जोंनि गामिनि मानसिफ्रा फैदों गामिनि मानसिफ्रा फैनानै मा जाखो मा माखो सोंलायदों आरो बेवहाय जोंनि गामिनि माने गासिबो माने रायजो राजा हौवा हिनजाव गथ' गथाय बोराय बुरै गासिबो फैजोबदों आरो बेवहाय माने दावराव जानो नाङा बेबायदि मोनसे न'खराव फैनानै बिदि दावराव दावसि खालामफैनो नाङा होननानै बुजायनानै बिथांमोनखौ थिनहरफिननाय जादों आरो बिथांमोनहा अब्लाबो जर जबस्ति रायजो राजाफोरजों नाख्रां सिख्रां जादों आरो जेब्ला बिथांमोनखौ रायजोफ्रा बुजायनानै थिनहरो आधा घन्टासोनि उनाव बिथांमोनहा बबेनिफ्राय फैखो जोंबो मिथिया जोंनि रायजोफ्राबो हयथ' माखासेफ्रा न'आव हाबबायमोन बिथांमोना मथा मथि 40-45टासो गारि फैनानै बिथांमोना आंनि न'नि 50 मिटारसो गोजानाव गारिखौ लाखिनानै मोनसे बाजार दैख्रु बाजार होनाय बेयाव लाखिनानै बिथांमोना ओरैबायदि जै दोनहोबाय माने ओरैबायदि जै होबाय होसिखावबाय लेंहरलायनाय जाबाय आरो ओरैबायदि माने बाथुल गावबाय अन्थाइ गावबाय इयारगान गावबाय जोंनियाव गोबां नांजानाय जाबाय जायनि थाखाय माने रायजोफ्रा दुखु मोननानै जोङो माने बिसोरजों अयथासार खालामजानो जोंनि गामियाव होननानै गामियाव जेसेबां दङ मानसिफ्रा ओंखारनानै होसोलायनाय जाबाय आरो बिथांमोनहा ओरैबायदि इयारगान गावबाय पाब्लिकनि सायावहाय दुखु मोननानै होसोनानै बिथांमोननि जे माखासे गारिफोर दङ एसे दुखु मोननानै रायजो राजाफ्रा
बुख्रेबलायनायबो जाबाय दा समाजा ओरैबायदि मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव फैबाय जाय जोंनि ससाइटिया मोनसे भायलेन्सखौ लुबैया जायनि थाखाय जोंनि समाजनि मानसिफ्रा दिनै बेबायदि जानायखौ नुनानै होबथानांगौ होननानै ज' फैदों आरो बिथांमोननि जे माखासे सेंग्राफोर बिथांमोनहा NLFनि जे बाथानि मानसि होनानै लाबाय थायो बिथांमोनाहाय दा आङो बेखौसो बुंनो लुबैदों बाथायाथ' सासे संग्रामनि नेता बर' जाथिनि थाखाय गोबां बेहा सेक्रिफाइस दङ जों बेखौ सेलुट खालामो मानियो नाथाय बाथानि नाम लानानै जे बिथांमोनहा मैयानि समावबो ओरैबायदि मोनसे थासारि सोमजिहोबाय बेखौ जोङो दुखु मोनदों आरो बाथानि नाम लानानै जे बेबायदि खामानिखौ मावा जोङो बेखौ खावलायो आरो जों बेखौनो बुंनो सानो जे मैयानि घटनाया बेयो मोनसे दुर्भाग्यजनक आरो बेवहाय जेखिनि सेनियर BPFनि लिडारफोर दङमोन बिथांमोनहा बुजायदोंमोन गावसिनि मानसिखौबो हायाखै नाथाय बेवहाय मैया दाख्लैसो थांनाय जे मैया दाख्लैसो BPFआव जयेन जानाय बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे माने जौ लोंनानै माने खोनासंथावै मोनसे राव बाहायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों गाज्रि राव बाहायदों जेखौ बाहायथावा जेखौ जोंनि मोनसे एक्सेप्टेबल लेंगुवेज नङा बेखौ बिथांमोनहा बाहायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोननानै बिथांमोनखौ एसे नाजानासो खालामनाय बेबो जादों दुखु नांथावना रायजोफोर बेखौनो हास्थायदोंमोन BPF पार्टिखौ लाबोनो जायफ्रा BPFनि सापर्टार्सफोर दिनै सोर बायदिया दुखु मोनदों जायफ्रा बुख्रुबलाबाय जादों जायफ्रा अन्थाइ खुबै जादों बिसोरसोना गोसोआवहाय दुखु मोनदों दा आरो बेल' नङा जागोन जालांबाय थागोन नायल' नोंसोरो BPF पार्टिनि रायजो सासनाखौहाय जों मोनथिगौ आं ओरैनो बुङा बाथ्राखौहाय मालाबाबो दानिया बाथ्राया जाहैबाय बाथा आदैया जुदि बे खामानियावहाय लोब्बा दङब्ला हयथ' बिथाङा मा होनना बुङो गोजाननि गोजाननि आलासिबो जाफिननो हागौ रायजोफोर मैया दाख्लैसो गबोनाय NLFनि चिफ बाथा आदैया अब्ला गोजोन्थों रायजोफोर गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि